हेल' फ्रेंड्स फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं लाना फैफिनलायबाय गोदान गोदान निउस आपडेट। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, माब्लाबाबो सोखानाङा। आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनोना लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दा बावथार। टुडे बिदिब्ला दिनैनि गोदान गोदान निउस आपडेटफोरनि सायाव गिबियावनो दङ डियार नाब्लानि देहायाव कर'ना नेगेटिभ, माने थामथि बर' गोरोबथा एबा बिटिआरनि सागानगिरि एनडिएफबिनि बारग' गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांनि देहायाव कर'ना भाइरासनि पजिटिभ मोनदों होननानै गुवाहाटी मिरु जोबथेसालिनिफ्राय थांनाय साननैसो सिगाङाव गुवाहाटीनि जिएमसिएचआव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादोंमोन। नाथाय बिथांनि देहाखौ फिन नायबिजिरनायनि जाउनाव कर'ना भाइरासनि लैखोनखौ नेगेटिभ होननानै फोसावफिननाय जायो आरो बिथांखौ गुवाहाटी जिएमसिएचनिफ्राय हगारफिननाय जायो होननानै फेसबुकनि गेजेरजों बिथांनि बिनानाव अनजालि दैमारिया फोरमायथियो। बेनि उनाव जोंहा आसामनि बारग' गिबि मन्थ्रि प्रफुल्ल कुमार महन्तआ क'क्राझाराव मैया दावबायफैदों। आसामनि बारग' गिबि मन्थ्रि प्रफुल्ल कुमार महन्तआ मैया सानजौफुआव क'क्राझार सहराव थानाय सार्किट हाउसआव नुजाथिफैना आथिखाल रायजोआव साग्लोबसारनाय कर'ना भाइरासनि थासारि आरो दैबानानि जेंनाखौ लानानै दोलोनि दैदेनगिरिफोरजों गुवारै सावरायलायो। बेनि उनाव जोंहा 3 नाम्बाराव खोला चाइनायाव सासे सुबुं, माने 15 बोसोर बैसोनि सासे गथ' सुबुङा 2 घन्टाल' उन्दुदोंमोननो आरो बिथाङा 2 घन्टाल' उन्दुनानै 22 घन्टाखौनो गेम गेलेदोंमोन आरो गेम गेलेखांनायनि उनाव बिनि आखाइया टटेलि थर गैयै जालाङोनो आरो बिनि आखाइया पेरालाइज जायोनो। बेनिखायनो बांद्राय गेम गेलेनो नाङा नोंथांमोनाबो। बेनि 4 नाम्बार दङ उत्तर प्रदेशनि सानै सुबुं, सानैबो जेवजा जोनोम जादोंमोन। दा नुनायाव सानैबो एखे, सासेखौ नायब्ला सासेखौनो सिनाया। दा सानैबो बे बोसोराव CBSEआव 12 थाखोखौ आनजाद होदोंमोन आरो सानैबो उनथ्रियो। नाथाय बिसोर सानैनि मार्क्स आरो पार्सेन्टेजआ एखे, मोनफ्रोमबो साबजेक्टआवनो एखे मार्क्स लानानै सानैबो उनथ्रियो। बेखौ लानानै ओनसोलनि मानसिफोरा संखिखांदों। बिसोरनि मुङा जादों सासेना माइनो आरो सासेना मानखि। बेनि उनाव जोंहा जापानिस, माने दाथ' कर'ना भाइरास लोगोसेनो दैबाना आरो बेनि उनाव दा आसामाव फैदों जापानिस एनकेफेलाइटिस बे बेरामा। बेनि उनाव दङ गलाघाटआव गासै 8 जननि बे जापानिस एनकेफेलाइटिसआ बेरामा जादों आरो बेनिनो सासे थैदोंनो। जरहाट मेडिकेल कलेजाव 2 फाहामथाय होगासिनो बिथांमोनखौ आरो तिताबराव सासे थैदों। नगावआव 9 जनमोन, बेनिनो सासे थैदों, 6 हामदों आरो बेनिनो 2खौ फाहामथाय होगासिनो दं। बेनि उनाव दं दासिम काजिरङा नेशनेल पार्कआव गासै 66 जुनार थैबायनो। बेनो आरो बेनि उनाव 3 नाम्बाराव 17 बोसोराव BPFआ जेसेबां खामानि मावदोंमोन UPPLआ खुंथाय गोहोआव फैबोला 2 आरो 3 बोसोरनि गेजेरावनो मावफुंनो नाजागोन होनना बुंदों प्रमद बर' बिथां सारा। बेनि उनाव 8 नाम्बाराव दङ क'क्राझार जोबथेसालियाव COVID-19 स्वाब टेस्ट खालामनाया मैयानिफ्राय जागायजेनबाय 15 जुलाइ। रायजो नाङैनो गोख्रों साग्लोबसारनाय गिख्रंथाव भाइरास कर'ना भाइरासआ आथिखालाव हादोरजों लोगोसे दुलाराय आसामावनो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साग्लोबसारनायनि उनाव BTCनि गाहाय सहर क'क्राझार नोगोरावबो बांलांनायखौ नुनो मोन्दों। दा क'क्राझार कटपारायाव थानाय क'क्राझार जिल्ला जोबथेसालियाव COVID-19 स्वाब टेस्ट खालामनाया मैयानिफ्राय जागायजेनबाय होननानै क'क्राझार जिल्लानि उफ्रा जिल्ला बेंगिरि प्रान्जल दासआ मिथिहोदों। उफ्रा जिल्ला बेंगिरि प्रान्जल दासआ फोरमायनाय बादिब्ला जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय सा 300निबो बांसिन जेलनि कयदिफोरजों लोगोसे जेलनि सा 30 मावफारिफोरखौ स्वाब टेस्ट खालामनाय जादों होननानै बुङो। बेनि उनाव मैयानि कर'ना चार्जखौ नायोब्ला गासै आसामाव मोन्दों 1088 आरो बेनि मादाव गुवाहाटी सिटियावनो मोन्दों 649। दा आसामाव टटेल केसेस दङ 19,754 आरो हामफिनदों 12,888 आरो एक्टिभ केसेस दङ 6,815 आरो थैनाया 4 जनसिम बांबाय, थैनाया बांगासिनो। बयबो सांग्राङै थालायदों। दिनैनि भिडिअ' एसेनोसै। जुदि भिडिअखौ मोजां मोनो ना लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दा बावथार। दिनैनि भिडिअ' एसेनोसै, गोजोन्थों।